आं सानो बे टटेलि रं बे गोरोन्थि बाथ्रा आरो बियो खोब समाव बे अहंकारिनिसो मोनसे राव खारन प्रथम खोथाखौ जुदि जों साननानै नायो जे हाग्रामा महिलारिया मा होननानै आन्दलन खालामदोंमोन दिनै बर'आ मोनथाम मोनसे सुक्ति खालामबाय आरो आंनि नोजोराव मोनथामबो सुक्तिया बर'निनो मोनफा मोनफा स्टेपिं स्टन पार्ट आरो जों बेखौ गासिबो माने सुक्तियानो मोनफा मोनफा गोहो दङ आरो मोनफा मोनफा जोंनि गोजान लामा थाबायनायनि मोनफा मोनफा आगान बियो दा बिनि सायाव बबेबा सुक्तिया गाज्रि बबेबा सुक्तिया मोजां आं लाबोनायासो मोजां बेथ' दैदेनगिरिनि सिन्था जानो हाया बे जुदि दैदेनगिरिनि खुनु सिन्थायानो जानो हाया बे आरो आं सानो ओंखायनो बे बाथ्राफ्रा बिसोर कारेक्सन खालामनांगौनि प्रयजन दं बेखौ खालामनांगोन आरो दिनैहाय जों बेखौ माने बुजिलायनानै जे बेखौ जोङो बोरैहाय माने आथालफा जों बोरै दावगालांनो हायो बेखौसो जों दा खामानि मावनांगौ दा पलिटिक्सआ आलदा मेटार बिटिसि बा आन्दलन खालामनानै जों मोनसे बेबस्था मोननाया जोंनि थाखाय बे मोनसे देरहासारनाय बेखौनो बेस खालामनानै जोंनि पलिटिक्सआ दा जाबाय दा दिनैहाय नोङो 2003आव जे एकर्डखौ खालामदों 2020आव जे एकर्डखौ खालामदों जों माब्लाबाबो बुङाखै जे 2003नि एकर्डआ गाज्रि जादों होननानै इभेन 1993आव जे एकर्ड जादों आदा सानसुमामोननि गेजेरजों बेखौबो जों माब्लाबाबो गाज्रि होनाखै जोंनि नोजोराव गासिबो समान खालि बहाय अबा जोंखौ मोनबावनांगौमोन बेखौ मोनाखै दा जोंनि 2020आवबो गासिबो मोनजोबदों जों बुङाखै बे मोनसे समनि थासारि समनि बिथोन जे नैबे लेभेलाव हयथ' जोङो बेखौ खालामामोनबा जोंनि एन्टायार बर' समाजाव जोंनि जे आन्दलन बे आन्दलनानो गुबुन मोनसे महर लानोबो हागौमोन दा बेखौ जोङो मोनसे पजिटिभ सिन्थाजों जों लांनाया प्रयजन दिनै दा जोंनि आखायाव बिटिसि फैबाय बेखौ बेस खालामनानै राजनिति खालाम नोंबो खालाम आंबो खालामगोन बयबो खालामगोन गणतान्त्रिक भाबै जों दिनै बाहागो लागोन दा पलिटिकेलि जों बेखौ डेभेलप खालामलांबाय थाबानो जाबाय जोंहानो बहाय आरो नों उमुगा जायाखै होननायथ' बाहाय जुक्ति गैया दा 2020नि जे एकर्ड बे एकर्डआ माने सोरबाया प्रमट खालामदों सोरबा गबिन्दआ खालामदों सोरबा रन्जन दैमारिया खालामदों बिनि बाथ्रा नङा एन्टायार जाथियानो बय इनभल्भ आरो आन्दलनाव जाय राजा लामायाव थांदों राजा लामायाव थांग्राफ्राबो एखे मर्यादा मोननांगोन सोरबा न'खराव थानानै सोरबा सासे आन्दलनकारि सेंग्रानो जुदि बियो दै गिलाससे होदोंबाबो बेबो एखे मर्यादाखौ मोननांगोन दा नेताफ्रा बे बाथ्राफोरखौ जुदि बुजियाबा बोरै जानो गासिबो रायजो राजाफोरनि मददजोंथ' सुक्ति जायाखै होनबा गासैबो रायजो राजाफोरनि मदद लानानैसो दिनैहाय बिटिसिआव दिनै इलेक्सन गेलेबाय थादों दा आं सोर हाग्रामा महिलारिया सोर प्रमद बर'आ सोर बेहायथ' नोङो बिटिसिखौ बेस खालामनानै दिनै राजनिति खालामगासिनो गैया होमबा दा बेवहाय आरो नों हमथाबबाय थानानै माने जे उमुग लाबोनाया जोंसो लाबोदों बेथ' माने फंसे रावै जुदि बुंनानै थाङोबा बे टटेल राजखान्थि बाथ्राखौनो बे बुजियाखै आरो गावनि जे दैदेनगिरिनि जि गुन बेखौनो बियो लाखिनो रोङाखै खारन बेवहाय हाजार मानसिफ्रा जिउ बावनानै बिटिसि एकर्डखौ सापर्ट खालामो हाजार मानसिफ्रा जिउ बावनानै दिनै 2020नि एकर्डआव दिनै बाहागो लाबोदों होमबा बे दिनै माने जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे 2003नि जे बिटिसि एकर्ड बेखौ अकल बिएलटिआल' खालामदों थारमाने गाव हारसिंसो खालामदों रायजो राजा बहाय मदद गैला देट मिन्स मा बे रायजो राजाफोरखौ बियो खुनुदिन मर्यादा होआखै थारमाने आन्दलनखौनो गावनि थाखायल' खालामदों रायजोनि थाखायनो खालामाखै गतिके बेखौ हमथाबबाय थादों राजनितिखौथ' बे बिदि नङा दिनै जों बेखौ बुजिनांगोन जे बिटिसिखौ जों बर'फ्रा आन्दलन खालामदों लिडारशिपखौथ' बर'फ्रा लादों खिन्थु बास्तब घटनाया मा बिटिसिआव दिनै 35 लाख जनसाधारन दं 35 लाखनि गेजेरावथ' नोङो ट्राइबेलफ्रा बेसेबां दङ बेनि हिसाबखौथ' बयबो मिथिगौ दिनै बेहाय गोबां जाथि जनगोष्ठी दङ बिसोरखौ गारनानै नों बर'खौल' रायजो सालायगोन नामा बबे मेकानिजमाव गोलैगोन बेलाय दिनैहाय 40टा समस्ति बिटिसिआव 40टा समस्तिनि गेजेरावहाय दिनैहाय 30टाया एसटि मोनबा जोङो राननानै होदों जेनेरेलनि थाखाय माखासेया नन रिजार्भ बिदि जों राननानै होदों बिसोरबोथ' गेलेगोन दा पलिटिकेलि जेराव मानसिफ्रा बाहागो लाबाय बेखौबो लानो हो बेवहाय मोजां मोनसे सासन बेबस्थाखौ नों लाबोनानै हो जायखिजाया मोजांल' जाथों मेन्टेलिटिया बिदि जानांगौ खिन्थु बेवहाय सब समाय आंसो लाबोदों आंनो मोनबाय थानांगौ बे बाथ्रायाथ' माने सानथावि बाथ्रा गतिके बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनो नाङा समाजाव बियो मोनसे अहंकारिसो सृष्टि खालामगोन आरो आं सानो बे बाथ्राखौ बयबो बुजिलायनानै जाय जि आन्दलन खालामबोदों बयखौबो जों समान नोजोरजों नायनांगोन जों मर्यादाबो होनांगोन
माबा मोनसे आन्दलनाव खहा जानायफोरखौ जुदि जों सुफुंलायनो हायाखैबा बेखौ सुफुंनायनि थाखायसो जोङो बयबो सिन्थाखौ खालामलायनांगौ 93 आव जि खहा जाबाय बेखौ सुफुंनो थाखाय जोङो खामानि मावनांगौ 2003 आव जि खहा जाबाय बेखौ जोङो 2020 आव जों सुफुंफैबाय बेहायबो माखासे सुख'बावनांगौ दङ बेखौ नों पलिटिकेलि खामानि मावनानै बोरैहाय नों फोजौलांनो हायो जौगाहोलांनो हायो बे बाथ्राखौसो साननानै जों दिनै खामानि मावनांगौ प्रयोजन दं गतिके आंनि आपिल जे जोंनि बर'नि दैदेनगिरि नोंथांमोना रावबो रायजो राजाफ्राबो बुङाखै जे उमुगनि एकर्डआसो मोजां उमुगनि एकर्डआसो गाज्रि बिदि बुङाखै बुंनायनिबो बाथ्रा गैया जि एकर्ड खालामदों बयनिबो थाखाय मोजां जों बेखौ पजिटिभलि बोरै साबसिननिफ्राय हामसिन खालामनानै जोंनि बायदि जों खालामनानै लाना थांनो हायो बेखौ नोजोर होनानैसो जों बेबो खामानिखौ मावनांगौ